बिबार बायदि समायनामोन बिनि महर मुस्रिया। बिबार बायदि समायनामोन बिनि महर मुस्रिया। सिखिरिया जेरै बाहां बिरहां बिरबायोमोन बेबायदिनो बेबो थाबायोमोन, रंजायोमोन। आंबो सासे लाइमोन, आंबो हास्थायो सिमांनि रानि बेखौ खालामनो। नाथाय बेथ' गुबुननि गोसो सिंनि रानि आरो बेनि गोसो सिङावबो सोरबा सासे जोहोलावा दंखायो। थेवबो बिनि गोसो गोरबो मेगनाव आं माब्लाबाबो गोजोन खुसिखौ नुनो मोनाखै। दुखु मोनबाय आं नोंनि अननाय मोनियाव। आंनि गोसो, आंनि गोरबोआ। नाथाय आं दा समजों लोगोसे सोलायफिनबाय।